हे मा हाग्रा गोजा जाना दंलै जोंहा न'आलाय मोजां नुदोंना नुवाखै आंखौ नै खामिनिया मा जाखो बेसेनायाव गोमासिगोन हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय गाइस दिनै आङो न'आव थांगासिनो बिराद गोबावनि उनाव नायबाय थादो नोंथांमोन आंनि ब्लगखौ जोबजासिम न'आव सफैबाय बेग बोना लाबोदों नै बायदिया मा दरजायाव बिथिं खुलियो हे मा हाग्रा गोजा जाना दंलै जोंहा न'आलाय नै बापरे मेसि बेदर जादों नाथाय माने बेदर जादोंलाय मा होदों लाजि नै मुर्ति भाषण जागासिनो दा मालाय थांगासिनो सानैजों बे जोंहा मा देरसिन लिडार मेन ओमफ्राय बे अलंबारबारि स' न'आव सफैनानै आङो ब्लगखौ कन्टिनिउ खालामनाय जायासै आरोना मानो होनोब्ला गोबावनि उनाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय फेमिलि गेदारिंबो जादोंमोन बयजोंबो दसे जिरायबाय जाबाय लोंबाय रायलायलायबाय बिदियावनो ब्लगा थालांबाय आरोना जा एसे एनै क्लिप्स दंमोन बेखौनो आं एडिट खालामनानै नोंथांमोननो दिन्थिबाय आरो जाखां लोंखां माने जोंनि बे लामाथिंनो मुर्ति भासायनो लाङो नालाय बे दिनखालि लास्टमोन नालाय दशमी स' भाषण नायहैनो थांबाय आरोना जेनेबा दुर्गा माखौ लांनायखौ स' बेखौबो नोंथांमोननो दिन्थिबाय देलायदो नोङो मानो बापरे काजलनिफ्राय लिपस्टिकनिफ्राय सिन्दुरनिफ्राय फोथानिफ्राय नाय मोजां नुदोंना नुवाखैखौ बुङा दे मोजां नुदोंना नुवाखै आंखौ लोगोफोर ओमफ्राय मोनसे दुर्गा माखौथ' लांखांबायमोन ओमफ्राय आरो मोनसे लांनायखौ नेगासिनोमोन आरोना नायनो थाखाय ओमफ्राय दुर्गा माखौ लांनाय नायखांनानै जोङो न'आव थांफिनबाय आरोना लोगोसे आदा आगैमोनबो फैदोंमोन जोंखौ सारप्राइज होफैदोंमोन आरोना न'आव ओमफ्राय बिसोरबो फैदोंमोन नालाय जमा बयबो जोङो बेलासे बेलासे आरामै जायै लोङै ओंखारलांबाय आरोना मेला नायनो मेला सफैबाय नै जोङो I know. Hi. Dana. Hi. Pistol lagi dong. Let's go. Pistol lagi. Malade. Malade mana? Angna ada Odi bayna hono nagirdों ओंखायनो Odi नायगासिनो आङो नों माला दं आङो जेबो नाङा मा उदि आं मेला फैबाय लख्रानि that's enough तेरे माला दं फारारि आङो नोंसोर माला दं नायदों भैया इधर एक दीजिए ना तो दे चिनाई ओए ले बाबा दे सानै दे जा दे मायाव बेना बियो mana boyo boleh
सिगां जोङो हनै जोंखौ नेगासिनो गयानिबो थांनो हायाव बै फुजानि मन्दप ओमफ्राय बैथिंबो मोनसे मेला बावो नै बैया सोरखि बैया मेलाया मोननै जोंनिथिं लाखिसिगोनदां जोंखौबो हम लोग को उतार देंगी Hey, kaminya masuk ke desanya. Oh, masih kemasikan. Alah, gitu. Kami masuk ke. Aduh, Yang này này. Ai như đây? Ông xe Việt Nam đây. Ông có giả ra chưa này? Cứ bạn ơi mà. Cứ bạn ơi nhà mình nữa. Saya sosrakan bay. mau bagari pa ako sa inyo sa sigin labo din na hum karang pala. मजा आया ब्रेक डांस में Good. मजा आया ब्रेक डांस में माबोरै मोनखो